26टा जनगोष्ठी जोंनि बिटिआर हालामाव रायजो राजाफ्रा जिउ खुङो आरो बे 26टा जनगोष्ठीखौ लानानै आरो फैगौ विधानसभा इलेक्शनखौ मोखाङाव दोननानै जोङो जोंनि जि इउपिपिएल दोलोनि जि रायजो राजाफोर दं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा अर्थात शान्तिखौ मोजां मोनग्रा अर्थात माने गासैबो जनगोष्ठीखौ मोजां माने डेभेलपमेन्टखौ नागिरग्रा बिखेखकरि थांनाय गोलाव सम धरि जों जिहेतु बिटिसि इलेक्शननि उनाव जेबो बेबायदि रोखोमनि प्रग्राम जोंहा जायाखैमोन इउपिपिएल हिसाबै बेनिखायनो जोंनि डिस्ट्रिक्टनि खदरफ्राव बा साब डिभिजनफ्राव जों प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआवनो मोनसे सांग्रांथि माने हान्थिनाय मेला माने सांग्रांथि माने हान्थिनाय मोनसे रेलि जों बेखौ लादों आरो जों बहुद आसाबादि जे नैबे फैबाय थानाय विधानसभा इलेक्शनाव जोङो 15टा सिटनि जायगायाव जोङो खमैबो 10टा सिट देरहानानै लानो हागोन बिनिनो गुबै जाहोनानो जाबाय जे बिपिएफआ थांनाय इलेक्शनाव बिटिसि इलेक्शनाव जोंनि बे ओनसोलनि माने गिबि भटार्स माने सेकेन्ड भटार्सफोर जे मुसलमान समाज दङ बे मुसलमान समाजखौ बिराद थगायदों थगायनायानो ओरैहाय जे जों हारसिं गेलेगोन होननानै भटखौ बुथुमजोब्बाय बिनि उनाव बिसोरो अखाबो नायाखै मोनायावनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनियाव बिथांमोना आथिं हमनानै सरकार खालामखुमादों 28टा देरहाखांनायनि उनावबो बिथांमोना बे थगायनायनि जि हाबाफारि जि माने लैजाजनक खामानि मावदों बेखौहाय बयबो नुदों आरो जोंनि समाव जों जेब्ला सरकार खालामदोंमोन जोङो थगायनानै खालामाखै जों आथिं खुलुमनानैसो जोङो सरकार खुंदोंमोन बिजेपिनि कारण आथिं बेनिखायनो खुलुमनांगौ जादोंमोन जोङो जे जोंहा नांगौखिनि सिटखौ जों देरहायाखै जों 12टाल' देरहादों बै समावबो दा गतिके 12टा देरहानायनि उनाव जोंहा राहा गैया जादों जे जोङो माने बिजेपिनि आथिं हमनानैबाबो जोङो 5 बोसोर सरकार सोलिनांगौ जादों आथिं हमनानै सरकार सोलिदोंबाबो जोङो माने जोंनि ओनसोलाव माने गोजोन थासारि जों लाबोनो हादों 26टा जनगोष्ठीनि फैबाय थानाय समाव गोलाव समाय जाहाथे बिसोरनि जनगोष्ठीफ्राबो थांनानै थायो बिनि थाखाय जोङो गोबां खामानि मावबोनो हादों 26टानि अनगायै दायो फैबाय थानाय बिसायख'थियाव 140टा जनगोष्ठीनि बाथ्रा बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो 140टा जनगोष्ठीया जोंनि आसाम नाङै खिन्थु जोङो स्पेसियेलि जुदिबो विधानसभानि इलेक्शन थेवबो जोङो जोंनि बेस जोंनि जि थाग्रा जायगा जोंनि जि न'खर बे न'खरखौनो जोंहा गोबां फोसाबबावनांगौ थाबावबाय बिखेखकरि माइनरिटि होनना बुंबा जोंहा खृष्टान समाजनिबो खोथा फैयो दिनै खृष्टानफोरनि जि थासारि गिलु बालु मोनसे थासारि बिथांमोनाबो अनुभब खालामदों नंखायना नंगौ नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव नुदों दाख्लै ख्रिस्टमासाव जि माने नलबारियाव जि मोनसे थासारि माने ख्रिस्टमासनि जि माने फान जि माने सेन्टार क्लज बायदिसिना जि रोखोम माने साजायनायनि मुवा बेखौहाय गाग्लिनानै मोनसे धोरोमखौ जोबोद माने अपमान खालामखादों गतिके बिदि थासारिया लासै लासै फैनो नागिरदों गतिके मुसलमान समाज आरो माने माइनरिटि समाज आरो बेयाव खृष्टानफोरबो थायो बिथांमोनाबो बिराद गिदों गतिके जोंनि इउपिपिएल थायोबा बिदि जेबो गिनांगौ गैया खारन जोङो 26टा जनगोष्ठील' नङा जों गासिबो धोरोमखौनो समान अननानैसो जोङो मोनसे राजनितिक दल बानायदों गतिके आं बिराद आसाबादि जों फैगौ समाव मुसलमान समाज खृष्टान समाज आरो जों बिटिआरनि 26टा जनगोष्ठीया मोनदांनो हाखानाय मोनसे समाज जों इउपिपिएलजों गासिबो थानानै 10टा सिटखौ जों मोनगोन होननानै बिराद आसाबादि गुबुन मोनसे आयदायाव फैनि नोंथाङा ओरै थुखि लाबाय थादों बे थुखिखौ लानानै गोबां बेले बेजे जादों बावैसो साननि सिगां मोनसे पर्टेल चेनेल प्रतिबिम्ब लायोबा गोबां गाज्रि नोंथांनि सायावहाय मुं सुदों बेखौ लानानैनो गासैबो जिल्लानि आफादफोरा नोंथांखौ मुं सुनायनि थाखाय केस होदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बे बेलायाव आं बिराद बुंनांगौ गैया खारन मुसलमाननि टपिकआ आंनि जिउ जारिमिन आंनि फेसबुकफ्राव मालाबाबो बुंखांखाबाय जे मुसलमानजों आंहा मोजां मोनसे माने एटाच दङ आंनि उन्दैनि जि जिउ बै जिउ आरो आंनि थांना थानाय जिउआवबो गोबां गोहोम खोलैयो आरो मुसलमानफोरनि टपिकखौ आङो अबेबा मेल मिथिंल' नङा मालाबा न'आवबो आं गानो आरो आङो गोजोननाय मोनो जे मोनसे बृहत पृथिबिनि भितरावनो माने मुसलमान समाजा मोनसे गिदिर मोनसे समाज आरो बै समाजनि जि सन्मान जि माने नामाजि जि टुपि बे टुपिखौ खर'आव लानाय लोगो लोगोनो आंबो माने मोनसे समाजजों
मिलायफानानै थानाय बायदि सान्थि मोनो बेवहाय आदारवाइस लानांगौ जेबो गैया आरोखि बे सिरियालाव बुंनाय जादों बे थुफिखौ खालि नामाज खालामग्रा गुरुफोराल' सानसेक गाननो मोनो नाथाय गुबुनफोरा सानसेक गाननो मोना जायफ्रा बुंदों बिसोरो एकदम माने धोरोमनि बागै जेबो बारा मोनथिया बे टुपिया साधारन मानसियाबो गाननो हायो बेखौ फेशननि थाखाय नङा बे धोरोम जायफ्रा मुस्लिम धोरोमखौ माने मानियो बिथांमोनानो बे टपिकखौ गाननो हायो आरो बेबायदिथ' नङा जों भारत देशआ सेकुलार मोनसे देश बेवहाय नोङो धोरोम बदलायनायनिबो खोथा दङ आं जुदि गाबोन मुसलमान जानो होनबा मुसलमान जाथारनो हायो आं जाया दिसुन गाबोन जुदि आं खृष्टान जानो होनोबा आं खृष्टानबो जानो हायो थ' बेवहाय धोरोमखौ लानानै जेबो रायलायनांगौ गैया बे जायफ्रा बुंदों राजनितिक दालालि खालामनो सोरनिबा मोनसे राजनिति थिननायनि थाखाय बिथांमोना आंखौ एब्राबलि माने मोनसे कनफिउजनाव लाबोनो थाखाय बेखौ प्लेस खालामदों आरो मोनसे स्पस्ट खोथाखा दिनैनि दिनाव आं जि समस्तिनिफ्राय बिलं खालामो मुसलपुर समस्ति बे मुसलपुर समस्तिनि गासिबो बिदा फंबायफ्रा आंखौ बिराद अनो आं आगोलावबो बुंदों ओंखायनो जायखि जेसेबांखि परिकल्पना खालाम आंखौ जेब्लासिम आङो माने गावनो राजनितिक जिउखौ गारा अब्लासिम आंखौ सोरबा दोलोआ आं रावनिबो नाम लालिया बे समाव सोरबा दोलोआ आंखौ फेजेननो हानाय गोहोगोरा राजखान्थि दं होननानै बे जिउआव आं गनायनाय नङा दिनै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भेरगाव जिल्लानि थाखाय हानजा सुरबाय नाथाय फैगौ 21 अक्ट'आवहाय कार रेलि लादों लाइमोनफोरा नंगौ बे जोङो कार रेलिखौ जोंनि लाइमोन गांखंनिफ्राय लादों आरो बेवहाय जोङो गासैबो जनगोष्ठीनि रायजो राजाखौ खावलायदों आरो बेवहाय जों उइलिंलि फैनो होदों बेवहाय जों जास्ट माने जोङो 21 तारिखआव जानो गोनां जे 26टा जनगोष्ठीनि जे भिजन जि बिथांमोननि थांना थानाय आरो गावनि जातिनि रैखा आरो गावनि धोरोमनि रैखा आदि खौरि लानानै बे बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिखौ लाखिनो थाखाय जेसेबां मानसिया मोजां मोनो जोंनि कनसेप्टखौ जोंनि साननाय हनायखौ बिथांमोनखौ जों उइलिंलि गावबा गाव थाव सोनानै जों रेलियाव बाहागो लाफानो थाखाय जों खावलायदों